इंराजि सामार कचिं क्लास लागासिनो दं दा बेखौ नोंथांमोना मा थांखि आरो मा नोजोरजों लानो हागोन? बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि बिथोन बादियै देग्लाय 2026 मायथाइयाव दुलाराय बिटिसियावनो 9 थाखो 10 थाखो आरो 11 आरो 12 नि प्रि सामार कचिं क्लासा सोलिगासिनो दङ। थिग बेबादिनो दिनै जोङो सनितपुर जिल्ला सिङाव थानाय बाथासिफुराव जों दिनै फैदों। बाथासिफुर मिलन गोजौ फरायसालियाव बिराद मोजाङै प्रि सामार कचिं क्लासा सोलिगासिनो दङ। फरायसाफोरा जोबोद गोजोननाय आरो बिथांमोना बिराद लुबैनाय आरो बिथांमोना बिराद इनार्जेटिक रेसपन्ड होदों। जों आसा खालामो बे प्रि सामार कचिं क्लासनि गेजेरजों बे ओनसोलनि फरायसाफोरनि रिजाल्टआ सोलायगोन, बिथांमोना फरायनायनि मोनसे एवारनेस लाबोगोन। आं गिबियावनो सनितपुर जिल्ला बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावनो लुबैदों। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि बिथोन बादियै उदालगुरि जिल्लानि बिपिएफनि मददजों बिथांमोना बे प्रि सामार कचिं क्लासखौ बिराद मोजाङै खुंदों आरो जाय फोरोंगिरि गेदेमा बिथांमोनहा जोंनि खावलायनाय बादियै फोरोंबाय, समाय होबाय, बे गेदेमा फोरोंगुरु सार बिथांमोननिसिमबो साबायखर थाबाय। फरायसाफोरा जोबोद बिथांमोनहा रंजा खुसियै बाहागो लादों। आं दा मिलन गोजौ फरायसालि बाथासिफुराव दंफैयो। बेनि उनाव जोङो दैमालु गोजौ फरायसालियाव थांगोन, बाहागो लाहैगोन आरो जोङो मिजिंथियो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जेरै मेट्रिकनि टप 10 सायख'नानै फरायसाफोरनि गेजेराव बादायलायनाय लाबोदों, बिमा रावआव बयनिफ्राय बांसिन नम्बर मोनोब्ला जेरैबायदि मोनसे एवार्ड होनाय लाबोदों। दा फरायसाफोरा जोबोद फरायनायनि बिराद बिथांमोनहा इन्टारेस्ट देखायदों आरो जोङो फोथायो जोंहा बयनिफ्राय देरसिन सम्पदा फरायसाफोर आरो बिथांमोनखौ मोजां खालामनांगौ दायथ'आ जोंनि। आरो बिनि थाखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बे फरायसाफोरनि मोजां रिजाल्ट मोजां जाथों, मोजां फरायनायनि आबहावा दाना लानो हाथों बा आबहावा जाथों, बेखौ नोजोर होनानैनो देग्लाय प्रि सामार कचिं क्लास होदों आरो सनितपुरनि जोंनि बिपिएफनि मावथि बिथांमोना बेखौनो सान हर बे फरायसाफोरजों हेफाजाब होगासिनो दङ आरो बिराद मोजां जादों। आं बाहागो लाफैनानै गोजोननाय मोनदों आरो बे कचिंनि गेजेरजों बे ओनसोलनि फरायसाफोरा बांसिन फरायनाय कम्पिटिटिभआव बाहागो लानो हागोन आरो रिजाल्टआ मोजां जागोन, बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय। नोंथांमोना बे हाबाफारिखौ बबे समनिफ्राय लानाय जादों आरो बबे समसिम लालांबाय दं? आं बिपिएफआव जइन जानाया बारा गोबाव जायाखै, खिन्थु आं खोनादों गोदोहाय बिएसइउआबो लायोमोन। माबादि लायोमोन बेखौ आं बारा मिथिया, खिन्थु सोलोंथाइनि सायाव खामानि मावनाया बिटिसि सरकारा आवगायनिफ्रायनो दंखायो। बिटिसि सरकारा आवगायनो एनआइटिआव एडमिसन मोनोब्ला, आइआइटिआव एडमिसन मोनोब्ला स्कलारशिप होबोदों, पिएइचडि एडमिसन मोननायफोरनो राङारि अनसुंथाइ होबोदों, मेडिकेलाव एडमिसन लानायफोरनो बिथांमोनहा अनसुंथाइ होबोदों। नाथाय जोङो गभर्नमेन्ट गैयै समाव बिपिएफआव जगदान जादों। दा गभर्नमेन्ट फैनानै देग्लाय जिहेथु आं बिपिएफआव बारा गोबाव जायाखै, नाथाय आवगायहायबो बिएसइउआ लादों होननायखौ आं खोनादों। दा देग्लाय हाग्रामा महिलारि सारा देग्लाय मोनसे डिसिसन लानानै देग्लाय दुलाराय आसामावनो 151 सेन्टाराव जोंहा प्रि सामार कचिं क्लास जादों आरो 968 टिचारा एंगेज जानानै दङ आरो गोदानै हाबनाय जोंनि बिटिसिनाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय हाबनाय बेयाव गासै 6टा सेन्टाराव जोंहा क्लास जागासिनो दं। बाथासिफुराव 2, बिश्वनाथाव 2 आरो गहपुराव 2। दा मोजाङै क्लास जागासिनो दङ। देग्लायनि सरकारा हाग्रामा महिलारि सारा सोलोंथाइनि फारसे बिराद गोसो होदों आरो दा बिथांमोनहा सोलोंथाइनि सायाव गोसो होनानै फरायसाफोरखौ मोनसे कम्पिटिटिभ वर्ल्डआव लाबोनो नाजादों। जे जोंहा दिनै बेंगलर आरो दिल्लीनि फरायसाफोरा जोबोद आवगायनानै थांबाय। दा बे दिल्ली आरो बेंगलरनि फरायसाफोर बादि जोंनि बाथासिफुरनि फरायसाफोराबो आवगायनो नांगोन, कम्पिटिटिभ वर्ल्डआव जाहाथे बाहागो लानो हाथों। देग्लाय जेरैबायदि लादों इयुननि समफ्रावबो बेफोरबायदि लानायनि माबाफोर मिजिं दं? सावरायलायनायनि गेजेरजों लागोन, जेराव गोनांथि जागोन, जेला फरायसा आरो गार्जेन आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ खावलायगोन, जों लालांबाय थागोन। आं आसा खालामो, आं पार्सनेलि कासनाम बसुमतारी हिसाबै जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिथोन होगोन नेक्स्टआवबो लालांनो थाखाय। जेब्लासिम जोंनि सोलोंथाइया मोजां मोनसे लेभेलसिम सफैया जों लालांबाय थानो नांगोन। दिनै केरेलाफोर बादिया हयथ' मिज'रामफोर बादिया जागोन ना जाला जों मिथिया, नाथाय गोबां प्राइभेट स्कुला गावसोरबो लादों। नाथाय माखासे प्राइभेट स्कुलाव फरायै फरायसाफोर जेरै भेन्सार स्कुलावनो दं बा गभर्नमेन्ट स्कुलाव फरायनाय दं, बे फरायसाफोरखौ जों प्रि सामार कचिं होलांगासिनो दं। आं मिजिंथियो आरो आंहा फोथायनाय दङ बे सोलिलांबाय थागोन, जों बेखौ मोनदांदों। जे आथिखालाव नैबे माखासे सनितपुर आरो बिश्वनाथनिफ्राय माखासे बिटिसिआव हाबबाय आरो दा माखासेफ्रा जे हाबदोंब्लाबो माखासे फुल खामानिफोरखौ मावनो हायाखै। दा बिनि सायाव मा सरकारा मा आङो
सरकारनि इलेक्टेड मानसि नङा अब्लाबो जोंनि पार्टिया जिहेतु सरकाराव दङ सम सम EM आरो MLA फोरजों जोङो रायलायो दा सनितपुरा BTC आव हाबबाय जेंना दङ नाथाय बे जेंनाखौ मोनफा सलुसन खालामनो थाखाय जोंनि BTC नि सरकारा नाजागासिनो दङ आरो आं आसा खालामो फैबाय थानाय गुसुं समावनो जों बे जेंनाफ्रा जोबलांबाय थागोन माखासे BTC नि डेभेलपमेन्टनि खामानिया सोलिबाय मावगासिनो दङ दा आं आसा खालामो सनितपुरनि जेंनाखौ जोंनि BTC नि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मोजाङै मिथिगौ आरो बे ओनसोलनि दैदेनगिरि जेरै आदालिनिमोन सनितपुरनि BPF नि दैदेनगिरि बिश्वनाथनि दैदेनगिरि आरो गहपुरनि BPF नि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि BTC नि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार आरो डिपुटि चिफ जाहा रिहन दैमारि सार बिथांमोनखौ लोगो हमनानै बिथांमोननि जेंनानि सोमोन्दै सावरायबाय थायो आरो बिथांमोनहा खम समनि गेजेरावनो बे जेंनाफोरखौ सलुसन खालामनायनि खामानिखौ मावगासिनो दं।